अफिसार थानायनि आन्दाराव दरनै गामियाव जयनिं खालामफैला मा बुंगोन बिसोर आङो बिपिएफ नागारनानै अपिपिएलआव फैबाय जेब्ला बिपिएफ समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ इउपिपिएल दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो इउपिपिएल दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव बिपिएफ दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो बिपिएफआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेन'बा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों इउपिपिएलआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावखादोंमोन नालाय बिपिएफआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखे लगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय সকলোকে আমার নমস্কার জি আজি খাম্পাছৰ আহি মানে আমাৰ সন্মান জনাইলে ইয়াৰ আমি ইয়াত মিলনপুৰৰ পৰা কৈ আছো মানে আগত কোনটো দলত আছিল আপোনালোক আগত আমি বিপিএফ দলত আছিলো ইয়াতে আজি মানে খাম্পাছৰ আহিছে ইয়াৰ কাৰণে মানে খাম্পাছৰ ইউপিপিএলত দিছে না ইয়াৰ কাৰণে মানে আমিও খাম্পাছৰ যতে যাব ইয়াতে আমিও তাতে যাম পাছে পাছে मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।